Dara sagra din rok tamni bagila har ka Sulaiman tini. Tinila har ka Sulaiman kai. Nadi sung to kaisa motor union ni driver. Sung joto party ni jotong son borong sung service. Ini sung hordibor, saldibor, pung kun সময় sung saya kare bas service diu to. জনগণ sung সেবা করাই to. Ngala sini কোনো দোষ করে বিনা কারণে sini tini gari bokhok jago. Abone কোনো সুরাহা করে ngai sung অসহায় অবস্থায় কলাইজা sung tini sini gari masal logya kbai kalaijak abon bagai sung lama tini oklai ma phale karon ngang nai dei sung saya kare kon সময় সার্ভিস ডিমান্ড দङ জনগণ abon bagai sung tini belai dukhon nanglajak belai khairmon hisangai sung tini lama oklai phaika sini o je gari bokhok jak mani je bokhonai rokno বা গাড়ি সুবাইনা রং কোনো পানিস রিয়াসা পর্যন্ত অথবা চিনি গাড়ি কেতালমাই আসা পর্যন্ত जों दिनै जे शाटडाउन खायमाने ओ गारि जों ताइ शाटडाउन दसाया जों सुरु दिनै सालसाया दिनै नहय जे ताबुं नहय जे जों सुरु खायै जों जे माय आसा साप्ता मास कायसा जों शाटडाउन तनाय ओ एरियाव जों ताइ सिनि गारि न चारौरिम जों मानलिया कारण जों साहस करिखा जों कोन समय जों हर अखरा नांगौ जों साला अखरा नांगौ जों बेलाय असहाय जों किरियो आबो प्रशासन व्यवस्था नायथन अथवा जों कोनो जनगणनि बिरुदैया जनगणक तिनि तुलासिको नहय त गोबां जायगा थाना नांगौ फायना नांगौ अ जराबो जे गारि बखंनाय रक बंनि नकनि गारि बाय बंनि पार्सोनेल बाइक बाय जनगण रोकाथन कारण जों रोका नांगांगाय सिनि कोनो सेफ्टि गरै जों बेलाय ताबो किरिजाक जों बेलाय ताबो दुखु नांलाय दंमोन साबनि मालखं सोबाय जागाबो मालखं सोबाय जाग नांगाय आन गोनां सुद तंसिनि सुदुबाय सिनि मटर इउनियननि खलक सदस्य चनजित देबबर्मा बिनि डाकनाम गांका जों बनो सदर हिनि जतन सिनुव बिनि गारि सबायका जों खबर मांका तांगे सबाय जाका हयतोबो कोनो जुवां नंगै जावालायमान तंग कक सान तंग चनजित कोनो जुवां नमान ग्रै बा एनेबो जुवां नंगिया सराय बर आंहायनो जों जीवनबो जुवां नंगिया वालायमा ग्रै ब खवायनो हयते तुलासिगर फायका तुलासिगर हयते सानजाबो नगा थांतानि लामा केनारो बिनि कायसा पेसेन्जार नागो थांका रांना हारान बगै अ जराव हांगांकाय लामा जरा किसा बटमास मेजाजी बर रक तंगासिनो एरियाव अबररक गारि बखका किन्तु कोनो कारण गरै जों लास्ट जों केक जे बुजि मांखांगांकाय किछुदिन सिगांसिनि एरियाव कोनो एकटा राजनीति गथनां लायखाना आरो सिनि गारि रिजार्भ नहनै माथांकाना गा जों तो जतनो जों रिजार्भ रिना नांगौ पार्टी बाय पार्टी बुलायो बखर कागलाय थिलै दंबो जोंनो खजाना नांगौ राइट हरदि बर थिलै दंगा मासे एंलाय दंगा जों खय थांना दि हरदि बर जों थुया गारै मा थांगौ नगो कलैगान बिन नगो कलैसे प्राय 6-7 मासगो कलैगान खिबो हरदि बर जों टिब्रि मा दं रां पैसानो बगै जतनो टिब्रिबो बिनो सुरा बया रां पैसानो बगै साख्रि खायनाय बो रां पैसानो बगै साख्रि खायो रां पैसानो बगै जत डिपार्टमेन्ट सार्भिस दि दङ समो कायसा मटर इउनियन जों रां पैसानो बगै न हयतो रां पैसानो बिनिमया जों सार्भिस दिफनो किन्तु संसाया नंगिया कारेबो सार्भिस दिबले गासिनि पेसने काय जरिष्ठ केबो नायकलनाय करे हांकाय जों बेलाय असहाय जों ताय ओ गारि न जों चलिरि मानलिया आबन बगै जों दिनै लामा अखलाय मालखं बखक जाग माने सालबो जों खाथिनि बाय बो सालम 30 तारिखनि सानजाव प्राय दिनै 31 लाय दिनै 1 तारिखनि खा सानलैंखा थानाव लगे फायै जिदिएन्ट्रि खायबेगा बर मियाव थाना थांगै एफआइआर खायजाका एफआइआर खायमाने ताबो कोनो रिफ्लेक्ट करे आबन बगै जों दिनै लामा अखलाय मा borok sinika bo already borong nuka bo hum ki borijaka bono already buna hinebo nuhunka ngai bo sababik horo to busuk borok bang tongla ta tuja atona tulai jaga de bongla tongma boniji horok tam khoro borin bor sinika ngai sab sinika o borong bum bota saika Donald Dabarma Bimol Yesu ta dagnam binin ta saimia dagnam khai no ungo sagre hinu yang abo ona chodri ni to japsura
কমল সিং আনতে অনাথ দিন ঘরে শুরু কমল সিং জাকছরা আসুন না বড় থানানি বখাকতি তাম সানো থানাनि बाखै आफ्नो थाना दं फैया हरो न त्यो बर साइकलको नाइनै मन हने इंगे थाना फैयो कछा केस फाइल नाम निया थां खाइया बिनि सुजरा कुनु अंको माया थाबुन बर नाइनै हिसाइ हरो नोंखा प्रो बजागने फाइमाने आंगाफ्रो खरसा गदारा दिन हने रां माने जागो करेंगे बिनगा हादि नगा हापजे नगा हापे चला फैने बिनगा थाङै इंगो दरपा अब के थां फाइमाने न बखक जाखा थां फैमाने busu ini no tu busu balok ano tu tini bai mama so ki nai mas go tun dam na di sara 10000 suma to mo bai chama bara sara 10000 roji khaiye suwe te ed muide gare bokhu jago bahi ke chole mana le maya songsar bo mo ban chole be el karo mo haing to hanga bai instrument do tina ninga no khana bi ninga do mo haike bahi ke chol manya bai busu total instrument ba kon busu instrument 10000 dam ka busu दाम के मो सगयो 5 लाख ऊपर सगयो निन बुम के साइड आन बुम चनो जिदे बरमा mo bo jaga no ro म तबो राजनगर हॉस्पिटल छमने ओका सुजु जस्टिस में एक बस जरा तंग यार जों जेमा यासो दंना जे में आया थैखामोन आबोथ' गुबुनाव थैखा अलरेडि थैफैखा आशोक जारन बुनिया जे भेन्टिलेसन जे मेचिन आबो थैखबो आबो बेबां अबं पाइखा মানে আমরা বনো পাতে বুং গুফুর চিনি হামো पार्टी महंके 25 तारिख नंखाना शुक्रबारनि हरनि घटना তিনি ভাই সালবসিং ইয়াকলো তিনি भाई आ शुक्रबार रं फाखा তিনি फुं भाई 8 दिन से खबजाक माना हायना दं 8 दिन बाहाय घटना नि जरा बतनि फुंगों को बने लांगमा चखा फुंगों को लांगमा चमन से रिपोर्ट देखा आशुको तो डॉक्टर बोरिया তিনি লামো তো তিনি हाति बारसालाय थांगा सेबिनि लामा बसाय थाखादार बना थांसे किखलि तालाक मालिया ताय ओ पाति मुनते न ताम जस्टिस मांखा आबो किजा साइखा जोंथ' बनि पार्टी मुङै बा बन जारानायखे जे बुनाय जों बनि जों थाव खन बा जास्टिस मायाखौ दा जों अलरेडि थानो तो एफआईआर खाजा ओंखे थाना रक थाबो बाहाय सामखायाव थाव थाना दानि न थानि न ताय कयेकटा जे बुनाय रंनि बुमो तो अलरेडि न मांखा ताय फटो बाबा हायखनो जों नगो तम मोबाइल लगो ताबो थाना रक बाबा हाय स्टेम हानाबा जों साइमिया जतता जों बरं थानि याफार रिजाकबा अब हाय सलै चंसा खरक बुसु मुगै एफे खायजा एफआईआर खाजामोन खाय अब तो 3 जन मुगै एफआईआर खालाजाखा माने पाति मुंखले हरो जे इ फुना सं बरं बुनि आबो साइमान सुखादा याबो केते याबो साइमान सुमाने खायके बायके जे थायो बरनो बुइ तंफरो आ जे बुजांनाय व्यक्ति खरनो थानियलताय गथारनो बुनाय बरनो बुइ तंमाने जरावो नंनाय आबो बरबो तो जों थानारावबो थांनाय बर साइकेरि माने जोंखा जोंनो बरं बुमा जागा जों नुखा बुनायबो नुखा दा जों व्यक्ति आरो जेहेतु पार्टी मान गानाबो 10 न खामानबा 10 न थांनाय बर फैरावबो नाहारे खानेबो याबो हायके बरनो तो सबाय हकाबो हायके दा थाना रक कि नरम जादो जानो फाबा बर साइड मान होता जे फुना थिकाने ताबो आं निजिथ' साया बाहायबोनो सिनि जे बाराने बर थानाव इनफरमेसन राहाने खासिन सावता बर फाइनाल होनो त कग्रे होनो अब आं व्यक्तिबो कक साजाके कल खाजेबा नोंखा आं माबोन बागै खासे क्लियर खाय सावरि मानिया ताबो सजरा से थानियल ना त बन त मालांलिया ना पियाबा ओ बुनाय रक कि बर नगरे तंबाय त तामनि बागै बर मा किलर माने ओ पिएस प्रब्लेम माइना फटाबो खानो जों पिएस उसगां मो थांखा आं एक्जेक्ट टाइम दमालिया उसगां समबार ना किसा अब हायना जों पिएस थांगो सालायके नरगाब दासो जरा ताम एरेस्ट खालायमाया माने बरबो हनो जों सिन काम जों खालाय दंगो तामनि हिंखाय जे बुनाय व्यक्ति बरबो खारजा आबन बागै जोंखौ एरेस्ट खालायनायखौ ओंखाय अब हायराव बरबो कक रिचंगता जों खालायना दंगोन साव गाबो ताबो बर खादाखाय खायाबो ताबो बरनि बेपार बरनि खाय बरनि दायित्व बाबो हाय सलि चंता आते किसे आबो बरक जत जागानो बरनि सोशल मीडिया फटो नुजा जे नुगै तनाय आमसे बा लुकुरक ताम बंनो ताम सानाय जे ओ बुनाय व्यक्ति न आं आबनो कयनो मुचंगो जानि पाराफानो तंथो जानि देशफानो तंथो आबनो कयनो चिनि कुंथाय बारानो बिसास का साना चिनि तिब्रासा बसनो बाहिके ओ केस संखाय जत साइमानो अबसे सेंग्रा केस लिया बाहिके जों बरं मुंचो साइमानो ओ मुंसा सैतंगा फनसे बुका हांखे दय लामा सया
haipon borong muncho sing hasakao poso paike hoite borong muncho singno joton se kotoni wansoko chini joton giyan o giyan ganang bisingse obo hike borok samung derari tanungkai ang abono koine je sajago pon ongthong borno romnani bagui je nugui tongnai jak bo romi me khai tai kaisa borno jano thu e borok chini area o phaijak bo tarom to bas abo bini lokai bini bongknai ko khongkai bo je onyo borno jini sinjar tongtho ani area je o thanial cha kathar bunai ani area o nugo abon bagan borno jano honai borok kurungsu पुलिस स्टेशन पण जानो पुलिस स्टेशन jano khate tebo kaham no tai cheng public bo to cheng je jaga nugo cheng mo to romnai abo kubui ko cheng romone pore cheng thana na yapane bahai jehetu boni bongo already case affair khlajang kai abo thana no cheng yafarna hene cheng wan sobo tai ang public ro abo koinai nor je jabo phana nukthum romai makha romdi bas PS phana jano bi tai chini kam am sai joto nong sinja bai bono tongkai borok no jano khai no hamai na wan sobo থানা রং কিন্তু জরা রং নাই দেওয়া ছিল বঙ্গ রং দি বা বড় রং মালিয়া না কিন্তু তামুক খাইনাই বা নরক নরক কাটলা পাল কামিনি বড় রক বড় না খলাইছিনাই আবহাওয়ার খলাইছিনাই awabo nangmani kono bahike male thana to bo saitong chung kok salake bon ma choma thangai kok sai kaka kok salake nor takon tham eres khlemya khlemya chungo nor jodi seres khaimbe angke chungo yakare de ka bor bojol jaw thana chong ka nor asuk ko जों याखाना जाखोन जोंनो ताहिने एफेयार खालाय आबतेरक बरबो कत किसि सावैनाय बान्दै जतन आबो तंग साइमेया बुंनो बिसिनो क जुदुनि बान्दै तंग काबो पुलिस प्रशासन नि आबो सायांनाय आबो हायां वानसबो थाया ओंखाय जों बरनो आरोबो सालायखे नरक जोंनो कग्रेदि असुबिदानि बिसिङाव बरनो एरेस्ट खायनो होननाय जों आबो साबर गाबो ताफुदार जोंनो कोनो कग्रिया पारा रग थांनाय बंनि पारा त बुनाय रंनि पारा त नक सिनि का बजा गावगे आर थांनाय रग देनो रग किनि खाना रग होइसै रग ना रग आबो हयस इनखायथ' जों आंनि बेक्तिगत वानसमान ओंखाय जिहेतु आइनि आफारजा जोंनाखै थानांबाय जों कक सालायनाय बरक ताम एक्सन हानो हाया आबन परेखा चिनि जोंखौ थानायाव तो अलरेडि देर दिन पाइजा आबन परेबा जों तोताय जरा नासिना करिखा थारा थांना आ जरा तो करिखा आबन बागै जों दाबो थानांगौ जों चिनि जेतिनि बनि सामुं पाइमान परे जों कयदिन परे जों स्टेप ना हानाय जों थाना थां कक सानाय जों थानाखै डेपुटेसन खालायनाय आबन परे थाना तामा कग्रे जों आबो बिसिसा बरनो बिसिंते खोनानो चनायखा थानेले आं बनि जे खालाय बनि थानेले बो फानि बनि बता